नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो निउस आपडेट लाना फैबाय स' भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। मैया सेन्ट्रेल सरकारा 21 सेप्तेम्बरनिफ्राय स्कुलफोरखौ खुला खालामनो होबाय। थाखो 9 निफ्राय 12 सिम गथ'फ्रा स्कुलाव थांनो हासिगोन, नाथाय माखासे रुल्स खालामनाय जादों। फरायसाफोरा 6 फुट गोजान थानानै क्लास खालामनो नांगोन आरो बयबो मास्क लानानै थानांगोन। लादाखआव मैया चाइनिज आर्मिफोरा हाबफैदोंमोन। चाइनानि 500 मानसिफ्रा इन्डियानि LOCखौ बारनानै इन्डियानि सीमायाव हाबनो नागिरनायाव चाइनानि आर्मिफोरा इन्डियान आर्मिफोरखौ सिगिनो गुलि गावो, नाथाय जोंनि इन्डियान आर्मिफोरा गियाखै आरो चाइनानि आर्मिखौ होखारहरनो हाफिनो। नाथाय चाइना आर्मिफोरा इन्डियान आर्मिफोरखौसो गुलि गावदों होननानै बुंगासिनो दङ। आसाम गभर्नमेन्टआ मोनसे गोदान आयेन बानायबावबाय। बे आयेना 2021 निफ्राय जागोन। जायफोरा सानैनि बारा गथ' खाङो अब्ला बिसोर साख्रि मोननाय नङा आरो सरखारनिफ्राय जेबो सुबिदा मोननाय नङा होननानै फोसावदों। बे आयेनखौ मध्य प्रदेशआ 2001 मायथाइयावनो खालामदोंमोन आरो राजस्थानावबो 1994 मायथाइयावनो बे आयेनखौ एडमेन्ट खालामदोंमोन। दा आसामावबो 2021 मायथाइनि जानुवारिनिफ्राय जागायगोन। बे आयेनखौ खालामनायनि मेन थांखिया जाबाय पपुलेसन खमायनाय। दाखालि अरुणाचलनि गोमानाय 5 सुबुंफोरखौ चाइनिज आर्मिफोरा एरेस्ट खालामदोंमोन। गोमानाय अरुणाचलनि 5 सुबुंफोरखौ चीनआव दं होननानै चीनआ बुंदों। दाखालि चाइनिजनि बिदेश मन्थ्रिया गैया होननानै बुंदोंमोन, दा आरो दं होननानै गावसोरनो बुंना लाबाय। इन्डियाया चाइनाखौ मोनसे मेसेज खालामदों, बेनि उनावनो चाइनाया गावसोरनि जायगायाव मोनदों होननानै बुंदों। मिरुनि मन्थ्रि किरेल रिजुसआ गावनि टुइटाराव गेजेरजों बुंदों, चाइना आर्मिया थाबैनो हगारना होगोन होननानै बुंदों 5 सुबुंखौ। रिया चक्रवर्तीखौ आदालतआ 14 साननि थाखाय जेलाव दोनबाय। 21 सेप्तेम्बरसिम थानो नांगोन होनना बुंदों। मैया रिया चक्रवर्तीखौ एरेस्ट खालामनायनि उनाव NCBआ आदालताव लांदों। रिया चक्रवर्तीनि उकिला रियाखौ दिहुननो बेलनि थाखाय ट्रायल खालामबाय थायो, नाथाय बेलखौ रिजेक्ट खालामो। रियाखौ ड्राग्स लानाय आरो एरेन्ज खालामनाय होनायनि जाहोनाव एरेस्ट खालामो। NCBनि कुइसन खालामनायाव रिया चक्रवर्तीया गावनो ड्राग्स लायोमोन आरो सुशांत सिंह राजपुतनोबो ड्राग्स हैबाय थायोमोन होननानै बुंदों। पाबजिआ इन्डियायाव फैफिननो हागौ। इन्डियायाव पाबजिखौ चाइनिज कम्पानिया सालायदोंमोनब्लाबो मेन कम्पानिया साउथ करियानिसो। दा साउथ करियानि पाबजि कम्पानिया इन्डियान गभर्नमेन्टजों थाबैनो रायलायनानै इन्डियायाव पाबजिखौ लाबोफिनगोन होननानै बुंदों। दा साउथ करियाया चाइनिज कम्पानि टेनसन कम्पानिखौ बोखारनानै गावसोरनो सालायसिगोन होननानै बुंदों। बाक्सायाव आरो सासे सिखारि हमजाबावबाय। दाखालि 3 सिखारि हमदोंमोन, मैया आरो सासे हमजाबावबाय। बिनि मुङा बरन्द बर'। बेनिफ्राय 3 मैदेरनि हाथाइ आरो मैनि गं मोननाय जादों। दा बेखौ फरेस्टारफोरा एरेस्ट खालामबाय। मैया नागालेण्डनि डिमापुराव बमा बेरनायाव सासे थैबाय आरो 4 जखम जानानै दङ। दा बिसोरखौ देहा फाहामसालियाव सिकित्सा खालामगासिनो दं। बे जाथाया माबायदि जाखो बेखौ दाबो मिन्थिनाय जायाखै। साउथ इन्डियाननि सुपारहिट एक्सन एक्टर प्रभासआ गावनि जिम ट्रेनारनो 9 लाखनि गारि गिफ्ट होदों। बिथांनि जिम ट्रेनारनि मुङा लक्ष्मण आन्ना।
लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब आरो फल' खालामना दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो आरो अननानै बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोन्थों लोगोफोर।